हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि नैबे गोदान फुल भिडिअखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन दि दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खाम सिफुंनि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि कास्टआनो जादों सानसुमै मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे भिडिअखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि सिनेमेट'ग्राफि आरो डिरेक्सनानो जादों मानाब लाभलि ब्रह्म आरो नैबे मेथाइखौ रोजाबदों उषा रानी ब्रह्म। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बादारि फिल्म प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो।